खुलुमबाय आं निपुन बर' इउटिउबफ्राव आंखौ कमेन्ट होदोंमोन जे सानस'हायै गोसोआ बे मेथाइनि सायाव टिउटरियेल बानायनो थाखाय बेनि थाखाय आङो टिउटरियेलखौ बानायनाय जादों। टिउटरियेलनि गेजेरजों गोरोन्थि थायोब्ला आं निमाहा बिबाय, मानो होनबा बिनि रिलिक्सखौ मोनदों खिन्थु बिनि सारगाम नट्सखौ मोनाखै। मोनैखाय आं मा खालामबाय, बै रिलिक्सनिफ्रायनो सारगाम नट्सखौ बानायनानैहा टिउटरियेल बानायदों। दा मेथाइनि गेजेरजों फोरमायनो सानदों। फार्स्टआवहाय सानि पा बिदि दङ आरो नि रे गा रे गा रे नि रे गा रे गा रे सानि पा नि रे गा रे गा रे नि रे गा रे गा रे सानि पा ओमफ्राय नि रे गा रे बिदि थांगोन। आंनि सिफुङा डि स्केलाव दं आरो तानपुराखौबो डिआवनो लगायदों। सिफुङा मोजां दामनो, ओंखायनो बे सिफुंजोंनो मेथाइनि टिउटरियेलखौ होनो सानबाय आं। फार्स्टआव दङ नैबे सानस'हायै गोसोआ गा सा नि धा पा गा पा धा गा सा नि धा पा गा पा धा बिदि आरो गा सा नि धा पा गा पा धा जाबाय। सानस'हायै गोसोआ सुखुआ खालामदों मानो, बेयाव गा धा पा गा सा रे गा गा धा पा गा सा रे गा माबायदि बेयाव गेजेर गेजेर गामाक लगायनो नांगौ। गामाकनि थाखाय आङो बेयाव गामाखौ आं दिन्थिनाय जायाखै, डाइरेक्ट सिदा स्केलाव दामनाय जादों। गामाक होयोब्ला माने मेथाइआ माने रिलिक्सजों जिथुनिखि काराको मिउजिकआव मोजां दामनो हानाय जायो। आं गामाकखौ होआखै, माने सिदा स्केलजोंनो दामना दिन्थिनाय जादों आरो बे ओमफ्राय सेम जागोन। सानस'हायै गोसोदो सिमांनि गोदै फाखनाव बेखौ एसे सायाव बोहांनांगोन। जों फार्स्टआव मा होदोंमोन, सानस'हायै गोसोआ, बेवहाय गा सा नि धा पा गा पा धा, बे गा पा धाखौ सायाव बोनांगोन। गा पा सा धा बिदि बोनांगोन। नै गा सा नि धा पा गा पा सा धा गा सा नि धा पा गा पा सा धा ओमफ्राय सेम बेबो फोलादों आं गावखौनो, बेबो गा धा पा गा सा रे गा बे लाइनाव थांबाय, मोननै लाइना। दानिया मा होनो, बोहैबोदों आंनि अननाया रे गा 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 रे सा रे गा गा बिदि आरो बिदि रे गा गा इयाव गामा एसे लागाय मायालासे थांनो गोनां जायो आरो ओमफ्राय गोरबोनि बबे खनाजों गा रे सा धा पा धा सा सा गा रे सा धा पा धा सा सा गा रे सा धा पा धा सा सा
बियो सेम बिदिनो एखे जायो। सिउ सिउ बारनाय बारा बि लाइन बि सेमानो रे गा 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 रे सा गा रे सा धा पा धा सा सा बि सेम जाबाय। ओमफ्राय न मा जाबाय मा जाबावनो मा खालामनो बेखिनि आरो रे गा गा रे मा खालामनो मा जाबावनो आरो मा खालामनो बि थांबाय। ओमफ्राय जेबो सानस'हालिया आं क्लियार खिन्थानोसै मा जाबावनो रे गा गा रे मा खालामनो एक्सुवेलि गामाखौ नांगौ नैबेनो बेखौ आं सिम्पल हिसाबै दामा रे गा गा रे जेबो सानस'हालिया आं रे गा गा रे सा पा धा सा सा माने रे गा गा रे सा पा धा सा सा रे गा गा रे सा पा धा सा सा ओमफ्राय सेम माबाया फैलायबाय सानस'हायै गोसोआ बि फैगोन। बिनि उनाव सिमांनि गोदै फाखन बि सेम जालायबाय। नेक्स्ट दानिया ट्रेक मोनसे जोबनानै नेक्स्ट फैलायगोन बावगोमायो मानो आं गावखौनो सा धा सा सा गा गा सा धा सा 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 धा पा बावगोमायो मानो आं गावखौनो सा धा सा सा गा गा सा धा सा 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 धा पा सायाव जाहैगोन आरो सिंनि सायाव नङा सानि सायाव जाहैगोन आरो सा धा सा सा गा गा सा धा सा धा सा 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 धा पा बिदि आरो नैबेनो फाग्लि बादि जायो नोंखौ साननानैनो धा धा पा सा धा गा धा पा धा धा पा सा धा गा धा पा धा धा पा सा धा गा गा गाया कमल जागोन आरो गा धा पा ओमफ्राय बे थांनायनि उनाव मा जागोन गोसोआव फैबाय थायो नोङो पा धा रे सा धा पा पा धा रे माने पा धा रे सा धा पा धा रे बिदि आरो रे गा गा रे सा धा पा धा सा सा सिरि सिरि फैना जंखाय फैयो बिदि आरो सिरि सिरि बिदि रे गा गा रे सा धा पा धा सा सा ओमफ्राय न नेक्स्ट जाबाय ओ आंनि गोसो गोरबोआव बेखौ सिङाव दामनो हायो सायाव दामोब्लाबो सायाव दामनो हायो जेनेबा पा धा रे सा धा पा धा रे इयावबो दामनो हायो आरो सिङावबो दामनो हागोन नैबे अ आंनि गोसो गोरबोआव पा धा सा सा धा पा धा रे दे आरो नङाबा
पा धा रे सा धा पा धा रे बिदि दामनो हागोन ओमफ्राय न नेक्स्टआ जाबाय थारैनो नोंखौ मोजां मोनमारो थारैनो ओमफ्राय सेमान जायो आरो इयो माबाया रे गा दा रे सा धा पा धा सा सा बेनो जायो इयाव खिन्थु ससे उननि खिनाखौनो बोनानै दामनो गोनां जायो आरो माबायदि थारैनो नोंखौ मोजां मोनमारो आलिया सानो गोसोआ